फैसा जुदि 10,000 हाबाबा आं गायनाय बिफांखौ नोरै दानस'गोन नागिर दानस'जोबगोन मिथिबाय खम खालामजोबगोन आं आंनि खस्थ'आ ना खस्थ'नि थाखाय आं जै 10,000 हाबाबा दानस'गोन बिफांखौ मिथिबाय। खुलुमबाय आंनि बे मदन ब्लगआव बयबो फिन खेबसे खुलुमहरबाय लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दङ दासान्दि आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दं नोंथांमोनहाबो मोजां दं जानांगौ नोंथांमोनहा थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव भिडिअ जागोन होनबा लोगोफोर दिनै अमृत बिकास आन्दलननि बिफां गायनाय बिफाङा मा होनबावनांगौथाय आं बुजिनोनो रोंला बै समावबो गायखांखाबायमोन ओमफ्राय दा आरो गोदान सफैलायबाय ओमफ्राय दा आङो भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट आरो मोनसे खावलायनाय आंनि बे मदननि ब्लगखौ सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे कमेन्ट खालामनो हागोन आं दा भिडिअखौ जागायलांबाय थानोसै लोगोफोर दा नायलांबाय थादो जानला मोनला नै जाब्बा जुब्बा बानायबाय आंथ' गरम बोथोराव मा देलायनो मा मानो आं जेबो देलायनानै बिफां गायनायनि सम ना बिफां गायनो नागिरदों ओमफ्राय आङो दा बुंनो सानदों ओमफ्राय बिफाङा दि सय दाल बिफांखौ दि बाहा गायगोन आङो नै सय दाल बिफांखौ दि बाहा गायगोन फांसे फांनै बेबो फांसे फांनै नङा मामुलि नङा सय दाल जोंनियाथ' बे टाउन जायगायाव बाहा गायगोन आरो दा न'आथ' जोंना टावार सिङावखासो ओमफ्राय सिगांनानो आंना थांनानै दंखायो जा मोजां दंखायो फांनै बिफां गायदों बेबो मोजाङै बिसिबा गिदिर गोबोर हासार होनानै थांनानै दंखायो ओमफ्राय दा मोनगोन ना मोनाथाय बेसे खस्थ' मालाबा ओरै दिन सफैबायनो होनबा ओरैदि थांदोलाय जोंहाल' जों पाब्लिकनि थाखायल' खस्थ' नै माब्लाबा ओरैबायदि सफैदों होनबा ओरैबायदि खालामदोलाय ओमफ्राय जेबो दिनैसिम माबा मुलाम्फा जाफेराखै आरो ओमफ्राय आं बेखौनो जोबोद खस्थ'नि थाखाय आं दा गायगोना गायाथाय आङो नै दाखालिसो थांनाय समनि ना दाखालि दा गोदान गायनांगौ बेखौसो रेजिस्ट्रेसन खालायलायबाय आरो 10 जन मेम्बारनि खालायदों आङो 10 जन मेम्बाराव 2 मेम्बार जायाखै ओमफ्राय दा 10 जना जाजोबासै 2आबो गावसोरबो फैयासैना ओमफ्राय आंहाबो नागिरनानै खालामबाय थानो सोलाबा ओरै आंबो टेनसन थायो बेस्थ' ओरै फिसा बेमारखौ लानानै टेनसन जायो सेमोनबो बिदिनो जा सान्दुं गोसा बेबायदिनो सेप्तेम्बर मास ना माबायाव फैदोंना बेखौबो लानानै ओरै न' गायनाय ओरै न' फट' खेबनाय ओमफ्राय नै दाथ' आङो खेबगोना खेबाथाय फट'खौनो देग्लाय आङो गावबागाव खेबनानैसो लादो होन्दों दाखालिबो रेजिस्ट्रेसन बानायबाय आङो टेनसन ओमफ्राय आंहासो आंनि माब्लाबा खामानिखौनो मावनो भुल मावनानै लालायलायो आं ग्रुपनि खामानि मावनायाव ओरै बेस्थ' जानोसै ना ओरै मानसि बेमारखौ लानानै खर' गाज्रि बायदि जानोसै ओमफ्राय आंनि खामानियासो मालाबा खहा जालाङो आरो बिदिनो मानसिफ्राबो रोंनायानो रावबो गैयाना गासिबो बुरि जाजोब्बाय मा होननो बुंबाबो जेबो बुजिया गासिबो नोङो 60 बोसोर 65 बोसोरनि जोबना गासिबो बुरि आंखौसो उल्थासो बुंबावो आरो गावसोरबो रोङा लिरनोबो रोङाना गासिबो दा आंहासो जि खर' गरम जायो बेखौ मावनांगौ बैखौ मावनांगौ आंनावसो खर'आनो ब्रास जानो नागिरलायो आरो बेबायदि नै खामानि सफैलायबाय नै माबायदि मावनांगौ माबायदि दांनांगौ बुजिनो मोनलालाय दाना बेखौ दांदोलाय नैबे मदनिया सोरखौबा नागिरहैदोलाय सोरखौबा माबा जाहैदोलाय हालमाजि बायदि नायदोलाय आं एसेबो बुजिया जोंखौसो गादबनो नागिरलायो आंखौसो ओमफ्राय जोंनि एसे देरसिनजों जोंहाबो रायजानो गोनां जायो बेखौ मावाबाबो आं दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै आङो मावाबाबो आंनि गालि गोथां मोनलायगोन आङो ओमफ्राय एखमबा खिथाहैबा मोनाबो मायाबो होननानै रागा जोंसै ओमफ्राय मा बुंनो मा मानो जानोसै आंहा दा बिसोरनि खोथायाव आङो एखमबा सिरियै फैनोसै आरो आङो ओमफ्राय दा सोर गायलायो दा सोरखौ खेबनाय जायाबा गावबागाव खेबथोंसै सेमोननि फुरानाबो दङ ओमफ्राय दा आङो सेमोननि फुरानाखौबो दा देखायलांनि र' बिफाङा देरजोब्बायानो आं देखायगोन दे र' दा नैहाय सेमोननि फुरायाना नै बेसेबा गोजौ नै बेखौनोहाय दा नै माबायदि गिदिर देरथारदों ओमफ्रायथ' जेबो जाया आरो खामानियाथ' जेबो जायाखै मावनांगौखौ जों मावखादों थांदों फैदों फैसा थाखा थांदों ग्रुपनिफ्राय बेसेबांबा बेखार ओमफ्राय आरो फांसेयाबोथ' नै दा बेबो नै फांसेयाहाय नै सेमोननिया बिदिनो नै बेबो देरखाबाय ओमफ्राय दिनैनि बिफाङाथ' सेमोनाथ' फांनैल'मोन ओमफ्राय दा बे जानला मोनला गायना दोनबाय आरो आं जेने थेनेनो ओमफ्राय दा दिनैनिखौसो आं बुजिनो मोनाखै बबाव गायगोन बबाव मागोन जायगायानो गैयाना दा बुजिनो मोनासै आं दिनैनि बिफांखौ बोरै गायगोन आङो दा नायलांसै माबायदि गायनाय जायो नोंथांमोनहाबो नुलांबाय थागोन आंजों थांफाबाय थाबानो जाबाय सोर गायो सोरखौ खेबनो हायो आङो खेबनो हायाबा गावसोरबो खेबना लाथोंसै न'आवनो आजिखालिथ' मा ना बयनावबो गिदिर केमेरा दंना सोरबा सासेखौल' आसा खालामनानै बरसा खालामनानै थानो नाङा ना आंहाबो अनेक खामानि टेनसन दङ नै आरो दा मानसि लोमजानाय दंबावो जोंहा दा आहासो ग्रुपनि खामानि ओरैबायदि ओरैथिं खारथिं आंनि खामानियासो मालाबा खहा जालांबावो बेखौनो बुजिबावा बिसोरो बिफां गायनानै 6 दाल बिफां गायनानै गिदिर गोलाव माहाजोन जानोसै आं 10,000 मोननानै नै बिफाङा माबायदि बेखौ गायनानै माहाजोन जानोसै आं 10,000 मोनबा फैसा जुदि 10,000 हाबाबा आं गायनाय बिफांखौ नोरै दानस'गोन नागिर दानस'जोबगोन मिथिबाय खम खालामजोबगोन आंनि खस्थ'आ ना खस्थ'नि थाखाय आं जै 10,000 हाबाबा दानस'गोन बिफांखौ मिथिबाय
नै दाना फार्स्टयावनो आइया गायजेनबाय नै बिफांखौहाय दाना नै नायलांदो लोगोफोर दा आइखौ गायग्रोबाय आङो नै फांसे गायजेनबायानो नै माबायदि औ ओरैहाय नै गायगासिनो नै दा आइयाहाय नै गासिबो गायखांजोब्बायहाय बिफांखौ नै जायगायानो गैयाना जोंना टाउन जायगा ओमफ्राय नै सिगांनाथ' बैनोमोन नाय बे देरजोब्बाय बै मुदुफुलानो जा गिदिरखामोन जिया बमा नामा फांनैबो बावनो दंजोबो नै आइना देरजोब्बायानो नै औ माखासे थैबाय औ टाउन जायगा नालाय नै माबायदि जायो जोंना नै औ मोनगोनबा बेसेबां सैथो ओमफ्राय जोंहासो जि खस्थ' जाबाय दायोहाय आङो नै सेकेन्ड टाइमाव गायबाय आइनिखौ खेबग्रोनाय जाबाय आङो सिगां आइनिखौ खेबग्रोदों ओमफ्राय दा आं सेकेन्ड टाइम गायनाय जाबाय ओमफ्राय नै माबायदि नायलांदो नै 6 दाल बिफांखौ आं बावनो गायला जोबनानै थांसै ओमफ्राय गामिनि क्लाबावसो गायफैबाय आङो जोंनाथ' जायगा गैखायाना टाउन जायगा नै जायगायानो दलरसेखौ नालाय ओमफ्राय आं दा बेयाव गामिनि क्लाबावनो गायफैबाय आरो खाथि जायो नालाय जोंनिनो क्लाबा न' खाथि जाथारो नालाय बाहाय आं गायफैबाय ओमफ्राय दा सोर सोर गायो सोर सोर गाया ओमफ्राय आङो दा बारा बयखौबो खेबजोबलायला ओमफ्राय आं गावबागाव खेबनानै लादो होननानै बुंखादों ओमफ्राय दा आङो आइजों आंजोंखौल' खालामसै ओमफ्राय सासे दंबावोमोन खेबजाना खेबजाया ओमफ्राय दा खबरानो गैथ'वा बुरजायालाय बुरजाखा नै 10 जन मेम्बार नालाय ओमफ्राय दा आङो जोंनि बे आइजों आंजोंनिखौल' होनोसै सिगांनि फुरानाखौ आङोबो बारा खेबजोबनाय जाखायाखै सिगांनिखौबो 7 ना 6 जनल' खेबखादों आङो ओमफ्राय नै दाहाय दा आंबो 2ल' खेबनाय जासिगोन आं माबायदि गायो नायलाय जजोब्बाय अखा हानानैहाय प्लास्टिकआनो बोरैबा जाजोब्बायना ओमफ्राय हायानो गुब्रुसारलाजोब्बाय नै अखा हादैयाव दोनबाय थानाय जाबायना बोथोराबो जा गरम ना ओमफ्राय आङो गोलोमफ्रुजोबलायलायबाय आयै थानोनो हाया गरमानो बोरैबा हाव हाव मोनलायलायनाय गोलोमफ्रुजोबलायबाय माबादोंबाबो सान्दुं दुंबाबो एसे बार दं आरो नै दा माबायदि नुदों भिडिअखौ कमेन्ट सेक्सनाव अननानै खिन्थाहरनो दाबावदे लोगोफोर।